नुनायाव समायना सिङाव नाथाय खंख्ला थांनाय 10 फेब्रुवारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्वशर्माया बेखेवनाय नोगोरमानि दिगुलि फुख्रि नुनमावथि फोनांजाब बिरखं दालांनि बे खंख्ला महर नुनायाव बिरखं दालाङा जोबोर समायना नाथाय बेखेवनायनि सप्ता मोनसेनि उनावनो ओंखारबाय गुबै महर गुगालांबाय सेन्ट ग्रेभेल ठिकादार अनुपम शर्मा महाराज प्रिथुआ जोबोद गोहो गोलोन्दांमोन नोंथाङा लुनाय बे बिरखं दालां बायदि एसेबां लोरबां नङामोन महाराज प्रिथु ठिकादार अशोक सिंहि कामरुपनि महाराजखौ एसेबां लाजि फोनांदों मानो बिदिब्ला नायदो बेयो जादों महाराज प्रिथुनि मुङाव दोननाय बे बिरखं दालांनि गुबै महर बेखेवनायनि उनावनो खैफोद हांख्रायदों महाराज प्रिथु बिरखं दालाङा दाख्ला दाख्लायै गुगादों गोदान बिरखं दालांनि सेन्ट ग्रेभेलफोरा लामा हान्थिगिरिफोरनि फारसे गिख्रंथाव जादों लुनाय गोहोलैनि थाखायनो बेबायदि थासारिनि अजद ठिकादार अनुपम शर्मा बारग एमएलए अशोक सिंहिया लुदोंमोन बे बिरखं दालांखौ लुग्रा फसंथाना हाखु दाखुयै लुनायनि थाखायनो बेबायदि थासारि जानायनि अजद थारैनो बेबायदि जामारदोंब्ला जौ कौटि रां ओरैनो दैयाव थांगारबाय नामा सरकारनि धोन गोख्रों बिजाथाइ फोरमायदों आसुआ दुर्भाग्यजनक কথা অসমত আন্তঃগাঁথনি হৈছে ভাল কথা কিন্তু আন্তঃগাঁথনি যাতে উন্নত মানৰ হয় আধুনিক হয় সেই কথাটো আমি সকলোৱে চাব লাগিব যদি এসপ্তাহ নহওঁতে 10 দিন নহওঁতে চপৰে খহি পৰাৰ বাতৰি আপোনালোকে যি ধৰণে পৰিবেশন কৰিছে সেই পৰিবেশটো দুৰ্ভাগ্যজনক আৰু কাৰ গাফিলতিৰ কাৰণে এনে হ'বলৈ পালে কাৰ কামৰ হেমাহিৰ কাৰণে কথাটো হৈছে তেওঁলোকক তাৰ কাৰণে জবাবদিহি কৰিবলৈ আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছো দালাং লুনাयनि खरसखौ 850 कोटि बुंनाय जादोंमोन खरसा बांना 1150 कोटि रांसिम जाहैबाय दासान्दि 450 कोटि रां दिहुनना लांदों ठिकादारा 600 कोटियाव इसोरा अखाफोर सौहैबाय चन्द्रयान 2 1150 कोटिजों लुनाय दालांनि बे थासारि मानो बिरखं दालांनि एस्टिमेट सोर थि खालामदोंमोन बिफानारि बिबानगिरि ना सानै ठिकादारा पिडब्लिउडि बिफाननि स्पेसियेल कमिशनार आजिरा मोननाय अफिसार बिफुति सयकियानि बिफावनि सायावबो सोंथि बेरखांदों बेयो बिफानारि बिबानगिरिनि थिरांथामोन नामा ठिकादारनि नारसिननो गनायथि होदोंमोन नामा थारैनो नायबिजिरनाय जायो अब्ला माबोरै लोब्बा खालामगोन मानोना बे 1150 कोटि रां रायजोफोरनि खाजोनानि रां सोरबा ठिकादारनि गावारि सम्पति नङा जेरावबो दं खान्थि बादगा जाख्ल'नायनि अजद फैबाय थानाय समाव जों मोनसेयै सोराङाव लाबोगोन ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24